खुलुमबाय स्टुडियोआव दं आं बड'लेण्ड बुब्लिनि गाहाय सामलायगिरि राजिब बसुमतारी आरो बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लि स्टुडियोआवहा बिटिआरनि एबा बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी लोगोसे हा बिफाननि मावफुं सोद्रोमा आथिखालाव खोब मख'जाथावसिन आरो बांसिन सावरायजानाय बाथ्रा जाहैबाय मिशन बसुमती आरो लोगोसे बिटिआरआव गोबां हानि पाट्टा होनाय बेखौ लानानै जों दिनैनि बे बड'लेण्ड बुब्लि स्टुडियोआव दसे सम सावरायगोन दा बिनि सिगांनो जों बड'लेण्ड बुब्लियाव बिथां बिटिआर हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा लोगोसे हा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीखौ जोंनि बे बड'लेण्ड बुब्लि स्टुडियोआव बरायबाय। खुलुमबाय बड'लेण्ड बुब्लिनि साफ्रोमबो न'खरनि सोद्रोमासिम बा बड'लेण्ड बुब्लि न'खरनि सोद्रोमानिसिम आंनि गोजोन फुंनि हामलायथिखौ जासिबाय आरो मिजिं खालामदों अबंलावरिया नोंथांमोननि बे चेनेलखौ निउस चेनेलखौ जेब्लायबो बर' हारिया गासैबो खैफोद बा गासैबो जेंनानिफ्राय बोखांनायाव बे रादाबनि गेजेरजों बे चेनेलनि गेजेरजों खामानि मावनो हादों बेखौ आं इसोरनि खाथियाव आरज गाबबाय। जों दिनैनि बे टक श' हाबाफारिनि गुबै आयदायानो जाहैबाय मिशन बसुमती लोगोसे हानि पाट्टा होनायखौ लानानै जों गोबां सावरायगोन दा बेनि सिगां जों नोंथांनियाव जों मोनसे सोंथि खालामनो सानो जे आथिखालाव इउपिपिएलनि भबिष्यत एबा इयुना माबोरै दं? इउपिपिएलनि भबिष्यत होननानैब्ला दिनैनि दिनाव जागायनाय समाव इउपिपिएलआ जेब्ला गायसनजेनदोंमोन बे समाव खोब चेलेन्जिंनि गेजेरजों फैनो गोनां जादोंमोन। दिनैनि गेजेराव बुंनो थाङोब्ला थोंजोङै जुदि बुंनो थाङोब्ला रिजनेल पार्टी हिसाबै बड'लेण्ड हालामाव इउपिपिएलखौ बा इउपिपिएलखौ जेरै सासे मानसिया गाहायाव थायोब्ला गोजौ गोजौ बिल्डिंखौ नायदावनो गोनां जायो बेफोरबायदिनो रिजनेल पार्टी हिसाबै दिनै जोंनि इउपिपिएल दोलोखौबो गुबुन पार्टीफ्रा नायदावाबा थानो हाया। आं मोनसे मोगथाङारि मोनसे बाथ्रा बुंनो नागिरदों चाइना आरो म्यानमारनि बर्डाराव जुदि नोंथाङा थाङोब्ला म्यानमाराव थानानै चाइनाखौ खमसे खम नोङो माने 1000 फिट गोजौआव नायखोनो गोनां जागोन थिग बेफोरबायदिनो दिनै रिजनेल पार्टी हिसाबै इउपिपिएल दोलोखौ जेरै म्यानमारा चाइनाखौ नायखोनो गोनां जायो गुबुनफ्राबो बिदिनो इउपिपिएल दोलोखौ नायखोनो गोनां। निश्चय थारैनो बे समाव जों गुबै आयदायाव थांसै दा बे गुबै आयदायानो जाहैबाय बिटिआर सरकारा गोबां मिशन लादों दा बे समावहा 40निबो बांसिन माने बिटिआर सरकार प्रमद बर'नि दैदेननाय आरो नोंथांमोननि दैदेननाय बिटिआर सरकारा गोबां मिशन लादों बेनि गेजेरावहा मख'जाथावसिन आरो बयजोंबो अनसायजानाय आरो सावरायजानायानो जाहैबाय मिशन बसुमती आरो हानि पाट्टा होनाय बेबायदि दा मिशन बसुमतीजों बेसेबां जाफुंसार जादों दा आथिखालनि बिटिआर? थोंजोङै जुदि नोंथांनि गेजेरजों थामहिनबा बे मिडियानि गेजेरजों मोनसे बाथ्राखौ जों रोखा बुंनांगोन बिटिआर हालामनि टटेल 8970 स्क्वायर किल'मिटारनि गेजेरावहाय 34 जौखोन्दोआ फरेस्ट लेन्ड बाखिया गासैबो रेभिनिउ लेन्ड। दा बेनि गेजेराव मोनसे बाथ्राखौ जोङो रोखा खालामदों दे थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ जोंनि 8970 स्क्वायर किल'मिटार हानि बेसेबां बिबां हाया बिजिआरआव दं बेसेबां बिबां हाया पिजिआरआव दं बेसेबांबा कास्टेन्डआव दं बेसेबांबा नन केटेस्ट्रेल जाना दं सिलिं लेन्ड रिलिजियास बा चेरिटेबल इन्स्टिटिउसनेल लेन्ड बेफोरबायदि भारा लानाय हा बेफोर हाखौ बिथांमोना सार्भे खालामनानै माब्लाबाबो दिहुननो हायाखै थामहिनबा बिथांमोना खुनु एजेन्डा गैयामोन जाय बर' हारिया थांनाय 34 बोसोर सोमावसारनायनि गेजेरजों बा जों जुदि गुरुदेव कालिचरन ब्रह्मनि 1929 मायथाइयाव साइमन कमिसननि खाथियाव थांनानै जोंनि थाम मोनथा आरो थाम मोनथाइनि बाथ्राखौ जेब्ला बुंहैदोंमोन नियार एबाउट 100 इयार्स जानोसै जोङो 94 जों कमप्लिट खालामदों बे 94 इयार्सनि गुबै माबायानो जादों जोंनि थांखियानो जादों 7,000 बोसोर रायजो जाबोनाय जोंनि बर' हारिनि हानि मोन्थाय आरो बे हानि मोन्थायानो गुबै मोन्थाय जाय मोन्थायखौ मोननाय मोनैनि बाथ्रा लानानैनो थांनाय 17 बोसोराव बिपिएफनि दिनाव बर' अना-बर' पलिटिकेल पार्टी सृष्टि जादों आरो बिथांमोननि दैदेननायनि समावनो बर' मुसलमान बर' आदिबासि बर' अना-बर' गासैबो कनफ्लिक्टआ जोनोम जादों। बेनिखायनो मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोङो टटेल हाखौ सार्भे खालामदों आरो बाखि जा हा दङ जोंनि सरकारनि हायाव सरकारनि आन्दाराव बेखौ जोङो जोंनि सरकारनि आवथायाव लाबोनानै लेन्ड बेंक हिसाबै लाबोनानै दोनदों। जोंनियाव दङ 729 न'स बिजिआर आं बेखौ नोंथांनो खोन्थागोन मानोना नोंथांनि थ्रुयैदि जोंनि बिटिआरनि जनसाधारनाव मिथिनो गोनां दङ बे 729 न'स बिजिआर हाया 1,36,800
35 बिगा 2 काटा 4 लेसा 4.5 लेसा पिजिआर दङ 42 नस बेनि गेजेराव 43,412 बिगा 2 काटा 9 लेसा कास्टलेन्ड दङ 8,09,432 बिगा 3 काटा 18.25 लेसा ओमफ्राय दिनैसिम सार्भे जायै भारतआ उदांस्रि जानायनि 76 बोसोरनि उनावबो जोंनि हाया सार्भे जायै माखासे दंबावो बे गामिफोरा जादों 50टा दङ 50नि गेजेरावहाय जोङो 37खौ अलरेडि सार्भे खालामनानै बिथांमोननो हा रानना होनायनि बेबस्थाखौ जोङो लाबाय बा बिथांमोननो जोङो मियादि पाट्टा खालामनानै होनायनि बेबस्थाखौ लादों दा सिलिंलें दङ 90,011 बिगा 2 काटा 8.5 लेसा रिलिजियास इन्स्टिटिउसनफोरनि आखायाव दङ 106टा बे 106टानि गेजेराव 4,294 बिगा 3 काटा 8.5 लेसा आरो भारा होनाय बायदिसिना इन्स्टिटिउसनफोरनो भारा होनाय हा दङ 25,724 बिगा 12 लेसा बिदिनो बेफोर गासै हाफोरखौ जोङो सार्भे खालामनानै दिनै जोंनि जा हानि मोन्थाय बे भारतीय नागरिक हिसाबै जोङो दिनै थांनाय 17 बोसोराव बिपिएफआ जेरै कुइसन जादों अनाबर पलिटिकेल पार्टी सृष्टि खालामनानै बिथांमोननि हानि मोन्थायनि बाथ्राखौ लानानै बिथांमोना 10 बोसोर एमपि खालामदों बे 10 बोसोर एमपि खालामनाय आरो दाङाबाजिनि गेजेरजों जोङो हमनो हादों हायानो गुबै जेंना नंखायनो गोरलै जाय राहानि गेजेरजों जोङो हानि मोन्थायखौ होनो हायो बेफोरबायदिनो जोङो जोंनि हा होनायनि बेबस्थाखौ जोङो लेन्ड डिजिटाइजेसननि खामानिखौ मावनाय जादों जायखौ जोङो मावथांखि बैसोमुथि 1.0 गेजेरजों मावदों आरो मोनसे बाथ्राखौ रोखा जोङो दिनै भारतआव जेसेबां जोंनाव मा दङ 6 शेड्युल काउन्सिल दङ बे 6 शेड्युल काउन्सिलनि गेजेराव मात्र जोंनि बिटिआर काउन्सिलाल' बड'लेण्ड काउन्सिलाल' मोनसे 6 शेड्युल काउन्सिल जायनि गेजेरजों जोङो लेन्ड डिजिटाइजेसनखौ कमप्लिट खालामनो हादों दा बावहाय जोङो गुबैयै मोन 13 बाथ्रानि अनगायैबो आसामाव गासै 34 जिल्ला दङ आसामा मिशन बसुन्धराखौ अलरेडि 4 फेज बिथांमोना डिक्लेयार खालामबाय अब्लाबो बिथांमोना टटेल 11 जिल्लाल' बिथांमोना साक्सेसफुल जानायनि गेजेराव 5 डिस्ट्रिक्टआनो काउन्सिल जाय काउन्सिलखौ जोङो मावथांखि बैसोमुथि मिशन बैसोमुथि 1.0 नि गेजेरजों मावनो हादों आसामानो 11 6ल' मावनो हादों अर्थात जोङो 5 मावनो हादों आउट अफ 5 दा बावहाय जोङो लेन्ड डिजिटाइजेसननि गेजेरावहाय जों बावहाय नोंथांमोना अनलाइननि गेजेरजों बेखौ नागिरना मोननो हागोन जोङो टटेल डाक नाम्बारखौ एन्ट्रि खालामदों 10,83,942 पाट्टा नम्बर जोङो एन्ट्रि खालामदों 3,60,913 सिटा नाम्बार 31 कलम्स जमाबन्दि 10 कलम्स टटेल डाटा एन्ट्रिस खालामदों जोङो 3 crores जोंनि डिजिटाइजेसना कमप्लिटलि 3 crores जोङो डिजिटाइजेसन खालामदों 3 crores डाटा एन्ट्रि खालामदों मिशन बैसोमुथिनि गेजेरजों जोङो 3 कौटि डाटा एन्ट्रि खालामनो हादों दा बावहाय जोङो मोन 13 माबाखौ लानानै साबजेक्टखौ लानानै मानि सायाव नोंथाङा मिशन बैसोमुथिनि गेजेरजों नोंथांनि हाखौ माबा खालामनो हागोन मियादि पाट्टा खालामनो हागोन नोंथांनि नामाव नामकरण खालामनो हागोन बे मोन 13खौ आं नोंथांनि मिडियानि गेजेरजों फरायना होनो नागिरदों से नाम्बाराव दङ जोनोमनिफ्राय बिमा बिफानिफ्राय मोननाय सम्पति नामजारि खालामनायनि मोन्थाय जन्मपुत्रे 2 नाम्बाराव रादाय बिलाइयाव मुं थिसननायनि उनाव नामजारि खालामनाय एलटमेन्ट खालामनायखौ बेखौ गावनि नामाव माबा खालामनाय बोखावनाय आबादारि हाखौ 1 बिगा बाङाइसिन आबादारि नङि हायाव थाखो रानफिननाय राननानै होनाय फोरमान बिलाइनि मियादि पाट्टासिम सोलायनाय एपिनिफ्राय पिपि एक्सनिया हा पाट्टानिफ्राय मियादि पाट्टासिम सोलायनाय जायगा सुद्रायनाय माने हानि खालिनि जायगा सोलायनाय पाट्टानिफ्राय मुं बोखारनाय मुं सुद्रायनाय पाट्टादारनि जानबुं नम्बर मोनफिननाय जमाबन्दी फोरमान बिलाइ सेबखांनाय सिटा फोरमान बिलाइ सेबखांनाय हा थानायनि फोरमानलाइ बेनो मिशन बैसोमुथि 1.0 नि मावनायनि मेइन केरेक्टारिस्टिक्सफोर नाथाय नोंथाङा दा बावैसो बुंना थांदों जे मिशन बैसोमुथिनि जाखिनि माबाजों गेजेरजों 3 crores माने डाटा एन्ट्रि खालामनो हाबाय नाथाय बे समावहा माखासे अपोजिशननि दैदेनगिरि जेरै कास्टम बसुमतारी बिथांमोना मिडियानि गेजेरजों बुंदों जे मिशन बैसोमुथियाव साबेसे मानसि एन्ट्रि खालामदों जेबो गैया होननानै बिथांमोन थारैनो मा बुंदों दा बेयाव
आं मोनसे बाथ्राखौ रोखा खालामना होनि कास्टमा मैया दाखालिसो BPF आव हाबनानै एजेन्डा गैयै मोनसे सुबुं हिसाबै एजेन्डा गैयै मोनसे पार्टियाव हाबनानै बिथाङा मा बुंदों मा मादों आं बेखौ गुरुत्त होआ मानोना गावनि थांना थानायनि थाखाय खदाल फिसा लानानै एन्जर निगिनि जावनानै रायजो जानायनि सिमां नुनाया कास्टम बसुमतारी बायदि दुलाराय बर' फरायसा आफादनि सेन्ट्रेल लेभेलनि इडुकेसन सेक्रेटारि जानाया बर' हारिखौ मोनसे लासिंसिं बाथ्रासो मानोना हि इज ए पार्सन वर्डलेस माने बेसेन गैयै सासे सुबुं बियो मोनसे जिगाब गोरान बायदि सासे सुबुं BPF आ थांनाय 17 बोसोराव बेसेबां हा होदोंमोन नोंथाङा आंनो क्लियार होग्रो आंनाव मोनसे रोखा डेटा दङ BPF आ थांनाय 17 बोसोराव 15,000 न'खरनोल' हा होदों 15,000 फेमिलिस अनलि नाथाय 17 बोसोरखौ 15,000 खौ जुदि नोंथाङा 17 बोसोरजों डिभाइड खालामोब्ला 8.something,000 बिथांमोना बोसोरावहाय हा होनो हादों दिनै जोङो 3 बोसोर कमप्लिट खालामबाय 3.something जों कमप्लिट खालामगासिनो दङ जोंनि बैसोआ बेवहाय जोङो 1 बोसोरखौ जोङो कभिडनि थाखाय मावनो हायाखै इसोरखौ जों हामबाय होनदों जेब्ला बे कभिडआ जाबाय थादोंमोन बे समाव जोङो मा मावनांगौ मा मावनाङा बे एजेन्डाफोरखौ जोङो खोब डिपलि एन्ड थरलि जों स्टाडि खालामनो सम मोन्दोंमोन जायनि जाहोनाव जोङो दिनै मिशन बैसुमुथि बा मावथांखि बैसुमुथि 1.0 खौ जोङो डिसिसन लानानै एजेन्डा महरै जोंनि हानि जेंनाखौ जों फोजोबनो दिनै सिगांबोनो हादों आरो बिनि थाखायनो जोङो थांनाय बोसोरथामनि गेजेराव 1+2 थारमाने 1 बोसोरसेया कभिडनि मोनसे जाहोनाव महामारिनि जाहोनाव जों मावनो हायाखै अब्लाबो that was very positive for us that during that time we can able to study what we have to do दानिया 1+2 होनोब्ला 2 बोसोराव जोङो मावनो हादों बे 1+2 3 yearsआवहाय जोङो कमप्लिटलि 1,06,000 मानसिनो न'खरनो जोङो अलरेडि हानि माबाखौ जोङो होनो हाबाय मा होनो फोरमान बिलाइखौ होनो हाबाय बा मियादि पाट्टा होनो हाबाय बा लेन्ड टाइटेल सार्टिफिकेट होनो हाबाय अल इनक्लुडिं दा कुइसना जादों बिथाङा जाबादि बाथ्राखौ BPF आव थानानै बुंदों बिथाङा ओरैबायदि सासे मानसि आंथ' दिनै दाउट दङ व्हाट इज नन केटेस्ट्रेल सार्भे खालामि हा जाय BPF आ 17 बोसोराव दिनै जोंनि काउन्सिलाव सार्भे जायो लेन्ड सार्भे जायो जुरिब जायो बेसेबां हा दङ बेसेबां गामि दङ बेफोरखौनो दिनैसिम सार्भे खालामनो हायाखैसै स्वयं आगोलनि डेपुटि चिफ मानाव गेदेर खाम्फा बरगयारिया BPF नि सासे साबि बायदि बाखिफ्राथ' गासिबो माने हुलाबाय मुला उलालगत बगरिपुरा होननानै बुङो BPF नि लिडारफोरखौ दा खाम्फाल'सो बिथांमोननियाव गाबथाना दं हाग्रामा इज ए मेन फर नाथिं बेखौ जों जेबो माबा खालामा बिथांमोना दा खाम्फाखौ केन्डिडेट होनो नागिरदों जाय खाम्फाया रायजो जादों रानिया उत्तरनि खाथायाव बिथाङा बावहाय 40 बिगा हा दं बे गामियानो नन केटेस्ट्रेल मानोना बे गामियानो दिनैसिम सार्भे जायाखै दाखालि जों जेब्ला बे गामिखौ ड्रन सार्भे खालामदों माबाया कास्टम बाबुआ थांनानै खबर लाहैदों बे गामियाव मा खालामदों दा दिनै मानव गेदेर प्रमद बर' बिथाङा माखौ नन केटेस्ट्रेल होनो माखौ केटेस्ट्रेल होनो मानो केटेस्ट्रेलनि थाखाय ड्रन सार्भे मानो खालामदों जोंना प्रमद सारा बेखौ सोंनानै लाथों मानोना बिथाङाथ' प्रमद सारजों मोजां सोमोन्दो दङमोन दिनै मानव गेदेर जोंनि चिफ प्रमद बिथांनिफ्राय माने गावनि जा कन्डिशन बे कन्डिशनखौ मोनैनि थाखाय बियो माबायाव थांबाय BPF आव थांबाय BPF आवनो एप्लाइ खालामदोंमोन जोंथ' आरो काराप्टेड सासे लुबैसुला सियाल गोथां मानसिखौथ' जों लाया जुदि नोंथाङा जुदि बुङो व्हाट इज द मिनिं अफ सियाल गोथां व्हाट इज द केरेक्टारिस्टिक्स अफ सियाल गोथां बेखौ बुङोब्ला जों बुंगोन जाय मानसिया खुनु प्रिन्सिपल गैयै मानसि बेखौ जोङो साहित्यिकफोरा सियाल गोथां होननानै बुङो निलाहियाल होननानै बुङो असमियाव गतिके केटेस्ट्रेल भिलेजआ माखौ बुङो 17 बोसोराव बेसेबां PGR हा दं 17 बोसोराव बेसेबां PGR हा दं बेखौ बिथांमोना सार्भे खालामना मोनाखै कास्टलेन्ड मोनाखै जोङो दिनै लेन्ड बेंक खालामनो थांगासिनो दं बे लेन्ड बेंकनि गेजेरजों जोंनि समाजनि मानसिफोरनो जोङो माबोरै हानि मोन्थायखौ होगोन बे बेबस्थाखौ जों लागासिनो दङ
मानोना कमप्लिटलि दिनै 2012 मायथाइसिम भारत सरकारनि मोनसे सिस्टेम बायदियै सुप्रिम कर्टआ अर्डार होनायनि सिगां पिजिआरआव हानि मोनथायखौ होनो हायोमोन किन्तु बिथांमोना 2020 मायथाइनि 27 जानुवारिसिम जेब्ला जोङो एकर्ड खालामदोंमोन एनडिबि एबसु आरो इबिपिअखौ जथायै लोगो नांनानै बर' हारिनि जानानै बे थार्ड एकर्ड जानायसिम बिथांमोना सरकार दैदेनदोंमोन 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारिनिफ्राय बे 17 बोसोराव बिथांमोना दिनैसिम माने पार्सेन्ट हिसाबै बुंनो थाङोब्ला एखे नगण्य पार्सेन्टसो बिथांमोना हा होदों गतिके प्रिन्सिपल गैयै सासे सुबुङा प्रिन्सिपल गैयै एजेन्डा गैयै पार्टियाव थांनानै मानसिफोरखौ मिसलिड खालामनाया बे स्वाभाबिक बे समावहा बिटिआर सरकारनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी होनना बुङोब्ला दिनैनि समावहा खोब गोख्रोङै खामानि मावनाय हानि बेलायावहा बयबो दिनैनि समाव मिथिया नङा मिथिजोबो दा बे समाव नोंथांनि दैदेननायावहा बा प्रमद बर'नि दैदेननाय आथिखालनि सरकारा बेसेबांसो न'खरनो हानि पाट्टा होनाय जाखो आरो बे समाव हाग्रामा महिलारि बिथाङाबो सम सम बुङो जोंबो जोंनि सरकार थानाय समाव बिपिएफ सरकार थानाय समाव जे गोबां हानि पाट्टा होबाय होनना मा बुंदों थोंजोङै जुदि बुंनो थाङोब्ला हाग्रामाया हाखौ होआखै होननानै जों बुङाखै होदों 15,000 फेमिलिनो हा होदों टटेल 17 इयार्सआव बेनिफ्राय जोंना मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि सामलायनायाव इउपिपिएल सरकारा बिथां मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव इउपिपिएल सरकारा बोसोरथामाव बोसोरब्रै रानिं जागासिनो दङ जों 3.5 बोसोरबो जाबावाखै बे बोसोरथामाव आं बोसोरथामनिखौसो होनदों आनादार माने 3-4 मान्थसनि बाथ्राखौ बुङाखै बेखौ एड खालामबावाखै बे बोसोरथामाव 1,06,000 न'खरनो हा होबाय माने अख्रां आरो हाजों समान डिफारेन्स दङ आरो बिथाङा जुदि हा होदोंब्ला बिथांमोननि डाटाखौ होबानो जाबाय किन्तु जोंनाव डाटा थानाय बायदि 15,000ल' बिथांमोना हा होदों 15,000 बा बोसोरसेयाव 8,000 गोग्लैगोन येस बोसोराव 800 गोग्लैगोन जोंना बोसोरथामाव नोङो 1,06,000खौ डिभाइड खालामना नायदो नोंथाङा बे जों खमब्लाबो 35,000 इयारलि जोङो माने 40,000नि खाथियाव थांदों 35,000खौनो जों हमदो आरो बे समावहा नोंथांमोननि सरकारनि दैदेननाय सरकारा हानि पाट्टा होनाया बेनो जोबथा ना आरो दंबावो न' बे जोबथा नङा दाखालि गभर्नमेन्ट अफ आसामा वी आर भेरि फर्चुनेट दैट लास्ट 2022 मायथाइनि 10 नभेम्बर खालि बारा गोबाव जायाखै बिथांमोना दिनै पिजिआर आरो भिजिआर हाखौ होनो हानायनि मोनसे नटिफिकेसन होदों बेवहाय जोङो जायफ्रा एससिफोर जायफ्रा एसटिफोर जायफ्रा मा होनो मिथिंगायारि दुर्जुग मिथिंगायारि मा होनो बेखौ नेचारेल डिजेस्टार होननानै बुंगोन बर'आव मा होनगोन असमियाव होनो प्राकृतिक दुर्जुग मिथिंगायारि दुर्जुग बा नेचारेल डिजेस्टारनि जाहोनाव दै गिसिखानानै बा गरा मा होनो दै गिसिखानाय बा दैबाना बा बांग्रिंजों उल्थां फाल्थां जानानै खारनांनाय मिथिंगायारि खहा खालामनाय हा गैजायै मानसिफ्रा जायफ्रा पिजिआर आरो भिजिआरआव गभर्नमेन्टनिफ्राय सार्टिफिकेट लानानै एमएनपिआनो जादों मिनिमाम निड्स प्रग्राम बिनि गेजेरजों जुदि सोरबाया बेवहाय थादोंब्ला बेखौ बिथांमोननो गोरलैयैनो हा होनायनि बेबस्थाखौ दिनै आसाम गभर्नमेन्टआ होदों दानिया बे भिजिआर आरो पिजिआर हाखौ होदो जोंहा मोनसे बेबस्था दङ 1+7 बिगासेया बारि हा 7 बिगाया गायनाय हा बे 1+7खौ जेरावहाय आसाम गभर्नमेन्टआ 2022 मायथाइनि 10 नभेम्बराव बे नटिफिकेसनखौ होबाय जोङो खम समनि गेजेरावनो जोङो बे भिजिआर आरो भिजिआरआव थानाय जोङो हाखौ जोङो जोंनि सरकारा मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव होनो थांगासिनो दङ आं बुंखाबाय दानि बावैसो जोंनियाव टटेल 729टा भिजिआर दङ बे 729टा भिजिआरनि गेजेराव 1,32,835 बिगा 2 काटा 4.5 लेसा जों इभेन इन्सि सिन्थाय दा जोंनियाव रेकर्ड दंजोबसै बेयो जोंनाव मा लेन्ड बेंकआव दङ पिजिआर दङ 42टा बिनि गेजेराव 43,412 बिगा 2 काटा 9 लेसा
बेवहाय थानाय मानसिफ्रा मेक्सिमामलि ट्राइबेलफ्रा बर'फ्रा राभाफ्रा गार'फ्रा दङ दा बै ट्राइबेल भिजिआर पिजिआराव थानाय बा एससिफोर शिडिउल कास्टफोर थानाय हाखौ जोङो खोब खम समनि गेजेरावनो होनो थाखाय टारगेट लादों आं बिनिनो मोनसे स्ट'रि नोंथांनो जानाय गोथां मोनसे सल' खोन्थानो नागिरदों जाथाय थांनाय बै बैसागुनि प्रग्रामावहाय बागानपारा समस्तियाव आं मोनसे प्रग्रामाव थांदोंमोन बेवहाय थांनायाव बागानपारा ओनसोलनि साहा जोबथा बे सिमना खाथियावहाय भिजिआर आरो पिजिआर माखासे प्लट दङ बे भिजिआर पिजिआराव थानाय मानसिफ्रा टटेल 7000 दङ बे 7000नि 5000आ इउपिपिएल सापर्टार 2000आ बिपिएफ सापर्टार दानिया खोन्थाया जादों बे 7000 भिजिआर आरो पिजिआरनि मानसिफ्रा दा एप्लाइ खालामनो हायो जोङो आमुक सननिफ्रायनो माने जोङो बेवहाय रायजो जाबोगासिनो दङ गतिके एस पार 2002 नि 11 नभेम्बराव गभर्नमेन्टआ जि नटिफिकेसनखौ होदों दे एससि एसटि आरो एमएनपि मोननाय मानसिफोरनो बे हाखौ होनाय जाथों बा मोननाय हायो होननानै बेफोरबायदि जोंनि हाखौ होनाय जाथों होननानै एप्लिकेसन होनो फैनायाव आउट अफ 7000 5000 इउपिपिएल सापर्टारफ्रा फैबाय 2000खौ बिपिएफआ बादा होबाय बुंबाय ओइ जोंनि सरकारा ओरैनोबाबो फैफिनखासिगोन प्रमद बर'नि सरकारा जोबखासिगोन नंखायनो बे 2000आ जोंनि दिनाव जों होथों बिसोरो बिसिनि दिनाव बे 5000आ लाथों होननानै बै 2000 मानसिखौ बादा होना दोनबाय दानिया बाथ्राया जादों बिपिएफआ दिनै सरकाराव फैबावनायनि राहा लामा दङ नामा मानोना आं लिरनानै होगोन 20 बोसोराव बिपिएफआ इउपिपिएल दोलोआ जेराव चाइनाया जेरै म्यानमारनि खाथियाव बिराद जौगानाय गसंना दङ थिग बेफोरबायदिनो दिनै चाइनाया इउपिपिएलखौ चाइनाखौ जेरै म्यानमारनि मानसिफ्रा नायदावनो गोनां जायो इउपिपिएलखौ बिपिएफनि मानसिफ्रा नायदावनो गोनां जागासिनो दङ आरो बेफोरबायदि पापर बायदि नाजानाय बिपिएफआखि फाग्ला 20 बोसोरनि थाखाय सरकाराव फैबावनो हायो आरो बे पापर जाखानाय ख्रेम स्रेम सिफ्लेजानाय माबा मानसिफोराखि बै मानसिफोरनो हा होबावनो राहा दंबावो गतिके जोंना बेनो नङा बिथांमोना बिपिएफ समाव 17 बोसोराव इउपिपिएल सापर्टार एबसु सापर्टार एनडि बिल माने सापर्ट एरियायाव रेशन कार्ड होआखैमोन जब कार्डनि खामानि होआखैमोन दिनै बायदिसिना गभर्नमेन्टनि हाबा माबाफोरखौ होआखैमोन आसनिफोरखौ होआखैमोन जोंना बिदि नङा साफ्रोमबो भारतीय नागरिक साफ्रोमबो बर' फिसायानो बिटिआर बासियानो जोंनि भारतनि गुदि मोनथायखौ भारतआ मोनसे गणतन्त्र देश हिसाबै बेखौ मोननांगौ होननानै जों बे राहा लामाखौ लादों नंखायनो जाय 2000 न'खरखौ दा बिपिएफआ माबा खालामनाङा एप्लाइ खालामनाङा होनदों गावसोरनि सरकार फैबागोन होनदों आरो बेफोरबायदि खालामोब्ला आं खावलायदों बिथांमोना बिपिएफआव थायोना कंग्रेसआव थायो आं बेखौ बुंनो नागिराखै खिन्थु बर' फिसा हिसाबै बे खाबुखौ लानाया मोजां नङाबा बे आयेना जुदि गाबोन एमेन्डमेन्ट खालामफिननानै बा माबा मोनसे गुबुन मोनसे नटिफिकेसन ओंखारफिनोब्ला बै 2000 न'खरा डिप्राइभ जागोन आं बेखौ 100% लिरना होनो हायो नंगौ बे समाव जों आथिखालनि बिटिआरनि दैदेननाय माखासे हानि हाबाफारि लानाय आरो हानि खामानि मावलांनाय लोगोसे मावथांखि बैसोमुथिखौ लानानै गोबां सावरायबाय लोगोसे जों बिनि गेजेरजोंनो माखासे राजखान्थिनि बाथ्रायाव फैफिननोसै दा बे समाव हाग्रामा महिला बिथांमोनबो बेरेखा दोलोनिफ्राय नोंथांमोननि सरकार इउपिपिएल सरकारखौ टटेलि फेइलार होनना बुंदों मा बुंगोन दा बेयाव माबे लामाजों फेइलार होनखो मोनथामाव जों फेइलार आं नोंथांनो खिथानि मोनसेया जादों जों मानसि सिथारनो हायाखै जों फेइलार मोनसेया जादों बर' ना बर' जोंनि गेजेराव जों खौसे लाबोदों जों जाति जनजगोष्ठीनि गेजेराव गावलायनाय लाबोनो हायाखै बे फेइलियार मोनसेया जादों जोङो बिदा फंबायनि गेजेराव ब्लाड सेट खालामनो खाबु होआखै बेयाव फेइलार मोनब्रै मोनसेया जादों जोंनि अनसुलि माइनाव बिमानि थाइनै आहारनि थाइसेखौ जेरै बिपिएफआ थाइसेखौ 20 आरो थाइसेखौ अमृत खालामदोंमोन जोङो दिनै बर' बिमानि थाइनैबो आहारखौ अमृत खालामनानै भबिष्यत बड'फा इउएन ब्रह्मनि जा गेरेमसा हारि दानाय मास्टार रेस दानाय बे थांखिजों जों ओरै दावगानानै बर' हारिखौ जौसिन हारिनि गेजेराव जोंबो मोनसे हारि जों दानो थांगासिनो दङ नंखायनो बे मोनब्रैखौ जोङो बिथांमोननि बेरेखायै मावनायखाय बिथांमोननि बुंनाय बायदि मावनो थाखाय जों फेइलियार
बे समाव नोंथांमोना मिथिबाय दा आरोबाव बिथांमोना अजद दैखांनाय बायदिब्ला नोंथांमोना दिल्लीनिफ्राय लोगोसे दिसपुरनिफ्राय जेबो लाबोनो हायाखै थारैनो लाबोनो हायाखै नामा नोंथांमोना? आं मोनसे बाथ्राखौ बुंनि बोसोरथामाव जोंनियाव 100 स्किम्स होननाय मोनसे दङ बे 100 स्किमनि गेजेरजों बेसेबांबा कोटि थाखानि दिनै इरिगेसननि फैसाया जोंनाव सफैबाय बेखौ बुंनो हागौ बिपिएफआ जों लाबोदोंमोन होननानै दा जोंनियाव काउन्सिलाव आं गभर्नमेन्टनि माबाखौ होनदों गभर्नमेन्ट अफ इन्डियानि बाथ्रासो नङा होमबा गभर्नमेन्ट अफ इन्डियाया दा जोंनाव इउपिपिएल दोलोनि दैदेननायनि समाव मोनफ्रोमबो गामिया जेराव दैया जिउ गतिके सासे भारतीय नागरिक हिसाबै साफ्रोमबो नागरिकानो नोंथाङा मिडिल क्लासनि मानसियानो जा बा गोजौ थाखोनि मानसियानो जा बा गाहाय थाखोनि मानसियानो जा बा आबादारियानो जा बा फालांगिरियानो जा नोंथाङा भारतीय नागरिक हिसाबै समान मोनथाय थानांगौ हिसाबै हम अधिकार हम उन्नयन हम बिकास बे अबजेक्टिभजों जोङो साफ्रोमनोबो गुफुं गोग्गो दै लोंनो मोनथों होननानै जोङो जेएमनि गेजेरजों खामानि मावदों बेफोर मोनफा मोनफा उदाहरनसो बोसोरथामाव 5,600 crore जेएमनि स्किमा जोंनियावहाय सफैदों किन्तु बिथांमोना बै टाइमाव आं बै समनि माबा थासारि आरो दिनैनि थासारिखौ बुंनो नागिरदों भारत सरकारा बै टाइमाव एनडिबिनि जा जांख्रिथाय एनडिबिआ जा थामोनथा आरो थामोनथायनि थांखिजों बर'नि राव हारिमु थुनलाइ आसार खान्थिखौ फोथांना लाखिनायनि मिजिंजों बर' हारिया मन'जाहां थासारिनिफ्राय बर' हारिखौ उद्धार खालामनायनि थांखिजों जा सोमावसारदों बे सोमावसारनायखौ फोजोबस्रांथों होननानै माखासे थार्ड पार्टिया बिपिएफ दोलोखौ बै बिपिएफ दोलोआ सरकार खालामनाय समाव जेबो माबानायनि होबथानायनि राहा लामा लायाखैमोन जे बर'नि गेजेराव जेब्लायबो ब्लाडसेड जालायबाय थाथों बर'फ्रा जेब्लाबो दावगानो दाहाथों होननानै आरो बे टाइमाव बिथांमोना कोटि थाखा जानानै धंस खालामदों येस 17 बोसोराव ग्रेजुवेलि इयार बाय इयार मोनसे बोसोरनि उनाव गुबुन मोनसे बोसोर स्टेप बाय स्टेप चेन्जआ फैयो बिथांमोननि 17 बोसोरनिख्रुइ जोंनि दिनाव दा फैनाया बे स्वाभाबिक मानोना ग्लबेल मुलुगाव थासारिया एखे जाबाय थाया किन्तु बे 17 बोसोराव हारिखौ जौगाथों होननानै जाखिनि थाखा हरदों बेखौ दिनै बिपिएफआ हाग्रामामोननि दैदेननायाव आरो बिथांजों सोर माबायदि एडभाइजारा दङमोनथाय आं बुंनो हाला मा धरननि एडभाइजारा 3000 crore दिनै बिथाङा धार खालामनानै गालांदों जाग्लुंनानै गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय गासैबो फैसाखौ जाजोबनानै नाथाय बिथांमोना गनाया जे 3,000 बेबायदि लाइबिलिटि खालामना गालांदों जोंनाव रेकर्ड दङ फैथों आरो बिथाङा जे एसेबां हौवाब्लालाय एसेबां पुरुष सेन्टिमेन्टनि मानसिब्लालाय एसेबां हारि अनसुलाब्ला एसेबां हालाम जौगानायखौ मोजां मोनग्राबा थांनाय बोसोरथामाव दिनैसिम माने एसेमब्लियाव गाफैयाखै आंथ' बिथांखौ कापुरुष होनबा हिनजावफ्रा लाजियो जोंना बिमा माहारिया जोंखौ मानो गाहाय थाखोनि होनना सानदों माने जोंनियाव बर'आव मोनसे बाथ्रा भाव दङ आसामिसाव कापुरुष व्यक्ति कापुरुष माने बिथाङा पुरुष जातिखौ माने जेब्लायबो स्ट्रं इनार्जेटिक बिराद सेन्टिमेन्टेलि खामानि मावनो हाग्रा सुथुरनिफ्राय गावनि हारिखौ गावनि न'खरखौ रैखा खालामनो हाग्रा होननायखौ मानसिखौ पुरुष होननानै बुङो हाग्रामाया कापुरुष बिथाङा हारिनि रैखाथि खालामनो हाग्रा सुबुं नङा बिथाङा गावनि न'खरखौ रैखाथि होनो हाग्रा व्यक्ति नङा जायनि जाहोनाव पुरुष नङिखायनो बिथाङा दिनै एसेमब्लियाव फैनो हायाखै आइ चेलेन्ज इउ नोंथाङा फै दाबो जोंनाव बोसोरनै दंबावो बे बोसोरनि गेजेराव नोंथाङा एसेमब्लियाव गाफै आरो चेलेन्ज खालामफै नोंथाङा 3000 crore धार खालामाखै होनना आंनो चेलेन्ज खालामफै आं नोंथांनो रोखा डाटा बिहरनो हागोन नंगौ बे समावहा बयबो मिथिबाय 2023 मायथाइनि लकसभा बिसायख'थिया गेजेराव आरो माखासेल' सान दंसै दा बेयावहा बिपिएफ दोलोनिफ्राय पेनेलिस्ट होनाय जादों पेनेलिस्ट 3 क'क्राझार लकसभानि थाखाय आरो उदालगुरिनि थाखाय होनाय जादों जों आथिखालनि सावरायजासिननाय बाथ्राया जाहैबाय क'क्राझार लकसभानि थाखाय जे खाम्फा बरगयारी प्रमिला रानी ब्रह्म बिथांमोननि गेजेराव सासे लाइमोन सेंग्रा होदों जे बिथांनि जेरावहा पृथ्वीराज नारायण देब मेस बिथांनि मुं फैदों दा बेखौ लानाय गोबां चर्चा खालामदों जेराव नब कुमार सरनिया बै फैबाय थानाय लकसभा बिसायख'थियाव
बिसायख'थो गेलेनो हाला नायखाय गोबां माने ससियेल मिडियायाव गोजोननाय फोरमायदों माखासे बर'नि दैदेनगिरि बिथांमोनखौ नाथाय बेनि गेजेराव फिन आरोबाव हाग्रामा महिलारि बिथाङा पृथ्वी राजनारायण देब मेचखौ लाबोनाया सेम नब कुमार बायदि खालामनाय जादों नामा मा बुंगोन नोंथांमोनखौ आं मोननै बाथ्राखौ बुंग्रोनि मोनसेया जादों नब कुमार सरनियानो ट्राइबेल कास्ट सार्टिफिकेट होनाया हाग्रामा आब' प्रबिलामोन सेकेन्ड कास्ट सार्टिफिकेट होनाया सासे कस सम्प्रदायनि सासे मानसिनो कास्ट सार्टिफिकेट होनायाबो हाग्रामा गतिके बर'खौ बा बिटिसिनि 35 लाख मानसिफोरखौ बोखावनानै गाव जुगामियै सियाराव जिरायनायनि थांखिजों बर' अनाबर' पलिटिकेल पार्टि सृष्टि खालामनानै नब कुमार सरनियानो कास्ट सार्टिफिकेट होनानै नब कुमारखौ दिल्लीयाव फाथायहरनायनि एजेन्डायाबो हाग्रामानिनोमोन बेवहाय बुंनांगौ माने खेंख्रा खेंख्रि बुंनांगौनि जेबो बाथ्रा गैया आरो बेवहाय इसुबो गैखाया मानोना बिसिनि एजेन्डायानो जादों नब कुमार सरनियाखौ जेराव जोंनो कास्ट सार्टिफिकेट होदों आब' प्रमिला बा जोंना हाग्रामा बिथाङानो होदों गतिके नब सरनियाखौ हारसाफोरखौ लानानै होजों फाथायहरनांगौ बेवहाय सान्थियै हाग्रामाया काउन्सिलनि चिफ जानांगौ थिग बेफोरबायदिनो 10 बोसोर बिथांमोना माबा खालामदों जत्त ब्लाड सेट जालायलायदों बर' अनाबर' बर' मुसलमान बर' आदिबासि बेफोरबो गासै सोरनिबा मोनफा मोनफा एजेन्डानिनो फिथाइ जायनि जाहोनाव बेखौ जोङो सैनो गोनां बाध्य जादों दिनै खाम्फाया फाइनेल जाना दंखायो सोरबा आब' प्रमिलाखौ होदों ना सोरबा वार्डलेस सोरबा सासे सुबुंखौ होदों आं बेखौ बुंनो नागिरा किन्तु बिपिएफआ जे एजेन्डा गैयै प्रिन्सिपल गैयै मोनसे पार्टि बे पार्टिनि गेजेरजों दिनै जोंनि लेखा गोरों बे बिटिआर बासिया लेखा गोरों बर' समाजा लेखा गोरों इयुथफोरा आरो बुजियै गैलिया एसेबां मूर्ख नङाथ' बर'आ जानो हागौ हाग्रामामोननि साननाय हनाया मूर्ख मानसिफ्रा मूर्ख नङाब्लाबो लेखा गोरोंबाबो बिथांमोननि साननाय हनाया बिराद मूर्ख मानोना बर' हारिखौनो एजेन्डा गैयै मोनसे हारि बिथांमोना दिनै श' खालामनो नागिरदों पृथ्वीराज नारायण मा होनदों मा नाम पृथ्वी नारायण देबमेस आं बेफोर मिथिलाय लाङालै बेफोरबायदि बहानि देबमेस टेबमेस बियो जायखिजाया बिनो जे दों बिनो एसटि सार्टिफिकेट होनानै बै माने कुच भाइफोरखौ गावसिनि सिङाव लाबोनो नागिरदों जाय दाउखाखौ दावराय खालामदों बिपिएफआ बै समावबो नब सरनिया दाउखामोन बेखौ दावराय खालामबाय दिनै सोरबा देबमेस ना पेटमेस बेखौबो कास्ट सार्टिफिकेट होनानै दाउखाखौ दावराय खालामदों बे दाउखाया दावरायनि गां सुबाबो बे दावरायाव थानोनो दावराय फालोआव थानोनो समायखाया आरो थानोनो मोनजाया खेबजाखागोन बियो आरो दावरायनि गां बोरैबा थुलिनानै सिथाबना थानाय बै दाउखाया दावराय जानो नागिरनाया दावरायनि गेजेरावबो थांनानै दाउखानि गेजेराव थांनानै दाउखा जानो हाखाया गतिके दाउखाया दाउखायानोखा दावराया दावरायानोखा हाग्रामाया दाउखाखौनो दावराय खालामथों मानो दाउखाखौनो सुनै फोननानै बा वाइटनार फोननानै गुफुर खालामाथों मानो बे दाउखाया दाउखायानोखा बे मालाबाबो दावब' जानो हाया निश्चय बे समाव जों फैनो आरोबाव जों बिटिआर गोरोबथानि बाथ्राखौ फंनैसो रायलायबावनोसै दा बे समाव मोनसे समनि आबसुनिनो मोनसे दैदेनगिरिमोन कास्टम बसुमतारी आथिखालनि दा बिपिएफनि नेहाथारि दा बिथाङा बुंदों जे बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मोनसेबो मावफुंनो हायाखै लोगोसे मोजां सोलायनाय फैयाखै गाज्रिसो सोलायनाय फैदों होनना बुंदों गोजोन गैया होनना बुंदों आं बेखायनो होनदोंना गोजोना बिथांमोना गोजोनखौनो लुबैखाया कास्टमाथ' मासे आं दाखालिनो होनखाबाय नोंथांमोननि मिडियायावबो सिंखावरि जोलाया जेरै जो नागिरनानै बिलो दैखर नङा लङा बेफोरखौ बायदि सोलायो थिग बेफोरबायदिनो कास्टम बसुमतारीबो पावार नागिरनानै बा माबा मोनसे हांग्रि मेन बायदियै मोनसे जायगानिफ्राय मोनसे जायगायाव थांनानै मोनसे गावनि बेक्तिगत सार्थखौ सुफुंनो नागिरनाय सासे मा होनो प्रिन्सिपल गैयै प्रिन्सिपल लेस सासे सुबुंसो गतिके कास्टम बसुमतारीनि बुंनाय बाथ्राखौ बुंनानै जोंहा लाब गैया दानिया मोनसे खोन्थाया जादों आं मोनसेल' उदाहरन होनोसै बिथाङा मा होनो काउन्सिलाव हा बायफैदों दिनै गाबोन राङाफाराजोंबो हा बायनो नाजागासिनो दं राङाफारा साइडजों मानो हा बायनो नागिरदों आं बुजियाखै माने बिथाङा
आप टु गहपुरसिम लखिमपुरनि सिमनासिम जेरावहाय जोंनि बड'लेण्डआ एक्सटेनसन जाबाय बेबो जे मोनसे दफानि खोन्दोंमोन जेनै गहपुर साइडसिम एक्सटेनसन खालामनायनि थाखाय गाव गहपुरनि सासे बासिन्दा माने गहपुर साइडनि सासे बासिन्दा जानानै इलेक्सन गेलेनायनि टारगेट लादों आं बेखौसो लाजिदों मबे मेन्टेलिटिजों बिथाङा दिनै बे मिजिंखौ माने सुजुदोंथाय आं बुंनो हाया माने माबे मिजिंजों बिथाङा पलिटिक्स गेलेनो नागिरदों आं बुंनो हाया आरो लाजिथावथाव जाय बिपिएफआ गहपुरसिम एक्सटेनसन खालामनो थाखाय मालाबाबो दिनै बाथ्रा बुङाखैमोन सनितपुर आरो मा डिस्ट्रिक्टमोनलाय बिश्वनाथ सारियालिनि बर' फिसाफोरनि थाखाय बिथांमोना दिनै सनितपुर आरो बिश्वनाथ डिस्ट्रिक्टआवहाय फैगौ 2025 मायथाइनि डिसेम्बर दानाव जेब्ला जोंना काउन्सिल इलेक्सन जागोन बेवहाय बिथांमोना दिनै केन्डिडेट हरनो साखाफारा जानजि खागासिनो दङ आरो जोंनि मिथिनायाव सानैसो केन्डिडेटखौ बिथांमोना फिक्सबो खालामबाय आंथ' सानो सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लायाव दिनै बिपिएफनि सोरबा सापर्टारा कास्टममोन बायदिया हा लानानै केन्डिडेट सिखारोब्ला बिगुराव थाव गोथां फोननानै केम्पेइन खालामनो थांनाया साबसिन जागोन नामा होननानैसो आं सानो नंगौ जों बे समावहा गोबां राजखान्थिखौ लाना सावरायबाय दा बे समाव जों जोबथा सोंथि खालामनो सानदों जे 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थि गेजेराव आरो माखासेल' सान दंसै दा इउपिपिएल दोलो हिसाबै माबोरै खामानि मावगासिनो आरो माबायदि गोख्रों आरो मा थांखिजों नोंथांनि मेडियाजों आं जोंनि बिटिआर बासि आरो जोंनि बर' रायजो राजा बा ट्राइबेल माहारि बा जोंनि 35 लाख बिटिआर बासिनो मोनसे फोरमायथि हरनो नागिरदों गासैबो जाथि जनगोष्ठिया जोंनि जा मावनाय सान्थि गायसननाय जोंनि गेजेराव जा गोरोबथाय गायसननाय जोंनि गेजेराव जा खौसेथि गायसननाय बेखौ मोजां मोननानै मानाव गेदेर प्रमद बर'नि दैदेननायाव मानाव गेदेर इउजि ब्रह्म बिथांनि दैदेननायाव मानाव गेदेर रोनगोरा नार्जारि बिथांमोननि दैदेननायाव इउपिपिएल दोलोखौ मोजां मोननानै लैहोर दिनै हाबफैगासिनो दङ माने ओरैबायदि दा जोङो माने ओरैबायदि मोनसे माबायाव फैदों जों बुंनो बाध्य जादों जे हमनानै ला दिनै बेवहाय 10,000 मानसि गेदारिं जादोंबा 10,000खौनो जोङो इउपिपिएलनि जइन जाबाय होननानै जोङो लानांसिगोन होननानै जों बुंनो बाध्य जादों मानोना महिलायारि बिथांफोर गेजेर बुंदों जे इउपिपिएलनिफ्राय गोबां जइनिं जाफैदों माने बेखौनोथ' आं बुंनि नोंथांनो दा मेइन खोन्थाया जादों जोंहा एमपि इलेक्सननि थाखाय साननायनि दा जोंनाव गैया जेराव हाग्रामायाथ' गावनि बिपिएफखौ खुनुरुखुम बै गावनि मानसिफोरखौ बिजेपि इउपिपिएलआव दा हाबथों होननानैसो दा मोनसे प्रपागान्डा खालामबाय दङ नालाय आरो थाखाला हाग्रामाया गावनो पापर बायदि जालांजोबसिगोन पापर गोरान बायदि थाव गोथां बै रिफाइनाव एवनाय बे थाव पापर बायदि जालांगासिनो दंखायो गैखाला जेबो दा बिनिखायनो मा होनो जोङो एमपि इलेक्सननि जों सानाखै जोंहा जोंनि केम्पेइना कमप्लिटेड दा जोङो देरहाखांनायनि उनाव जोंना एनडिए सरकार बानायखागोन जेराव एनडिए गभर्नमेन्टनिफ्राय जोंनि गभर्नमेन्टआ जोंनि पार्टिया बिटिआरआवहाय माबायदि जोङो सोलायनाय लाबोनायनि थाखाय डेभेलपमेन्टनि थाखाय मा मावनो हायो बेखौसो जों दा प्रजेक्ट खालामगासिनो दङ बेवहाय एमपि इलेक्सननि थाखाय जोंना प्रजेक्ट गैला एभ्रिथिं इज डान अलरेडि वी हेभ डान ओंखायनो देरहानाय जेननायनि कुइसनानो फैनो हाया इस्युआनो जानो हाया सोरखौ लाबोनानै मा गेम गेलेबाय था जोंनि मानसिखौ बायनो नाजा बेवहाय जों केयार खालामा मानोना जोंना कमप्लिट जाजोबखाबाय जों देरहानानै दंखासै आरो बेखौ लानानै जों सोरजोंबा कन्टेस्ट खालामगोन मागोन बेखौ जों साननायाव गैखाला डेभेलपमेन्टखौ जोंनि नैबे एमपि जाय जोंना एमपि जानानै मेम्बार अफ पार्लियामेन्ट जानानै थांगोन दिल्लीयाव बिथांनि गेजेरजों जोङो खामानिखौ लाबोनो मा प्रजेक्ट मावनांगौ बेखौसो जों दा सानगासिनो दङ बे समाव हाग्रामा महिलारि बिथांनि दखाना बन्द जागोन नामा एमपि इलेक्सन दखाना बन्द नङालै उखुन्दैयानो फुला फाग्लाना माने ओरैबायदि जाबाय माने बिथाङा जत्त सम्पति दङ दा फोजोबना लाबाय जाम्बा इलेक्सननि थाखाय गावनि सम्पतिखौ फोजोबो सानै फिसा हौवा दङ आइएस आइपिएस खालामनो नाजानो इन्जिनियारफोर खालामनो मोजाङै फोरों दा सम्पति दङ बेजों नोंथाङा 17 बोसोराव जि खामायबाय जोंहा बेवहाय बुंनांगौ गैया जों सोंखारिया बेजों नोंनि फिसा नोंनि जाथि बंसखौ मोजां फोरोंदो जोंनिफ्राय जेब्लायबो आशीर्बादा थागोन हाग्रामा बिथांनियाव बिथांनि गेजेरजों जोंनि बर' फिसाफ्रा
इयुन जोलैफ्रा लेखा गोरों जानो हाथों बिसानि फिसानि गेजेरजों BPFनि दैदेनगिरिफोरा जि खामायदों जोङो बिथांमोना आशीर्बाद होदों बिथांमोना जा सम्पति दङ बेजोंनो जोंनि बर' हारिखौ दैदेननायाव बर' हारिखौ लेखा गोरों खालामनायाव खामानि मावनो हाथों जोंनि आशीर्बादा मानव गेदेर प्रमद बर' बिथांनि आशीर्बादा जेब्लायबो BPFजों थागोन थारैनो बे समाव जों मख'जाथावसिन 1 घन्टानि हाबाफारि आपकामिं प्रग्रामखौ जों बे समावनो फोजोबनोसै मानो होनब्ला जों गोबां बाथ्रा सावरायबाय गिबि जोंनि बे दिनैनि गुबै थांखियानो जाबाय मिशन बैसोमुथिमोन आरो बेखौ लानानै गोबां सावरायबाय लोगोसे बेजों लोगोसे गोबां फैबाय थानाय लकसभा बिसायख'थि आरो बिटिआरनि राजखान्थिखौ लानानै गोबां सावरायबाय दा बे समाव जोंनि बड'लेण्ड बुब्लिनो बेखिनि समखौ होनायनि थाखाय जोंनि बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय आंनिफ्रायबो खुलुमनाय थाबाय क'क्राझार नोगोरनि आरएनबि लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नाम्बार 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि बायदि गेदेर गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।